Good morning to everyone. Hello लोगोफोर नै आं दिनै गोदान मोनसे ब्लग लाना फैलायबाय एसे टाइम जाबायमोन आङो गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैया दिनै आरो मोनसे जोङो बेलेग जायगायाव थांनो नागिरलायबाय बिदिनो आं माखासे सानलायबाय आरो भिडिअखौनो एसे बानायलांसैलाय खोमा होननानै ओंखायनो जोङो दायो रेडि जाबाय आरो सानैसो मानसि दंबायो जोङो टटेल जागोन 7जनसो बेसोर फैबा आरो माखासे नोंथांमोननो खोन्थालांसैलाय जों माने अट'जोंहाय थांगोन बेसेबांबा गोजान जायगायाव माने जों मोनसे एसे बेलेग माने एसे बेलेग स्टाइलनि सिखार बानायगोन आरो जों दिनै जोंनाव अलरेडि अट'आबो रेडि जाखाबाय एसे अट'खौ खोन्थानोसै आङो ओमफ्राय दा माने थांबाय थानायखौबो एसे खोन्थानोसै जों माने अब्लासो मिथिगोन नालाय अब्लासो मिथिगोन नोंथांमोना जों थांबाय थाबासो जोङो मा जायगायाव थांनो नागिरदों आरो मा खामानि मावनो नागिरदों आरो मा मानो नागिरदों थ'दोलाय बिदिबा आंजों लोगोसे थांबाय थादोलाय आरो दिनै माबायदि जागोनथाय बेखौथ' मिथिया जायखिया जों थांबासो मिथिगोन आंबो थांफेराखै खिन्थु दिनै फार्स्ट टाइम थांगोन आंबो नै मा लादों आं बेगबो बादों हिसाबै निस्सय मिथिबाय जानांगौ खोमा अबेबा थांनो नागिरदों खोमा होननानै थ'दो बिदिबा लोगोसे आंजों थांबाय थादोलाय दिनैनि गोदान भिडिअआव नै जोंना अट'आबो जास्ट मोनफैबाय आरो ओमफ्राय ओरैजाय सासेया रेडि जागासिनो ओंखारदोंनो बेखौ माने दहाय खोन्थाखाबाय आङो जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों होननानै नुदोंना जोङो मा लादों नै बेखौबो खोन्थानोसै आं नै नोंखाय नै खदालबो लाबाय रेडि जाबाय नामा फंबाय रेडि जाथारबाय ना नोंनाबो रेडि जाबाय नामा रेडि जाखाबाय ना रेडि जाखाजोब्बाय आदसा बेसे गोजानसोआव थांगोनब्रा जोंलाय 8 किल'मिटारसो गोजानाव 8 किल'मिटार बाबा माथो थाब थांनांसिगौ माथो ओंखायनो अट' लाखादों ना आदसा थौदोलाय बिदिबा आरोबाव जों थांफादों ओइ जोङो दायो गारियाव गाखोबाय थांबाय नै जोङो दायो ओमफ्राय बैयाव सानै दंबायो बेखौबो एसे खोन्थालांसै ओंखायनो ओरैजाय फैबाय नङाबा जों ओरैजाय थांगौमोन लामाया ओरैजाय एबार फैयै जों नै जों जाय जायगायाव फैदों बे जायगायाव मोनफैबाय फुरा 1 घन्टा लाबाय जोंनो रेडि नै माखौ बख'दों नुदोंना जों एबार माबाखौ इयावनो दोनसै खदालायनो गारिखौ इयावनो दोनसै जोङो ओमफ्राय ओरै दोननानै ओरैजाय बे जायगाखौ बेसे बेरायनोसै माने जोङो मा मोनो मा मोना जोंना सिखारा ओरैसो जागोन माने ओरैजाय आरो नैबे जाबाय बे जादल दैमायावनो आरो बेखौ बुङो माने काटसला बर' गामि होनोलै बेखौहाय माने दैया ओरैबायदि उफुद्रु जायो माने बिसिना जादल दै आरो बियो ओरैजाय फैयो माने माबायाव दैलाङाव आगायथ' दैया एकदम ओरैजायसोमोन गोजानाव दायो माने दैया ओरैजाय खाथियाव फैथारबाय बेयाव माने मोनसे समाव गासिबो थांनाय बोसोरनि जेनेबा थांनाय बोसोराव आरो नैबे बोसोरनि सिगां बेयाव माने नैयाव गासिबो गामि गोजामोन ओमफ्राय दायो मा जाहैबाय दैया होखारजोब्बाय आरो बेयाव गासिबो न' गोजामोन ओमफ्राय ओरैजाय नै दायो खोन्थाबाय आङो दैया ओरै फैजोब्बाय नै ओरैजाय ओरैबायदि जों दायो एबार ओरै थांसै ओमफ्राय दा जों बोरै थांसिगोन जायगाया जोंना जायगाया बोरै थांगोन दा रेडि बारलांसै ना थौदो एबार होनबा आं नोंथांमोननो खोन्थालांसैलाय जोङो मा सिखार खालामनो नागिरदों निस्सय मिथिखाबाय जानांगौ माने खदाल लानायनि माबायावनो मा आयदायाव फैदों माने जोङो निस्सय मिथिखाबाय जानांगौ बायदि मोनदों आङो चलो बिदिबा थांसैलाय एबार खोन्थानोसैलाय आं नै आंना बुस्थुआव बे नैबे आंना मना लाबायना रेडि जाबाय ओरैबायदि दैमाया नै थिनो आरो माबायदि नुदोंना बाला गोरानाव थाबायबाय ओरैबायदि बाला दैयानो दै ओरैबो माने बेखौनो बुङो जादल दैमा बे दै रायजोफोर लोगोफोर बे जाबाय जादल दैमा जोङो दायो थांबाय दायो दैखौ मोनबाय नै आं एसे दैखौ खोन्थानोसै बे दैखौ बारनांगौ माने दैलाङाव गिदिर जायो बे दैया माने खर'आव दाबो एसे गोथौआनो माने मा होनो खर'आव एसे गुसेब जायोथ' ओमफ्राय माने दैया गिदिर जायो आरो गुसेबखाय दा मैं निगुनि खानिबो আছে निगुनि गाट ক'ত আছে কোন সাইডে আপোনালোকে খায় না নাখায় নিগুনি আপোনালোকে কি মানুহ ৰে আমি গোৱালপাৰীয়া নিগুনি নাখায় কিন্তু আমি খাওঁ দেই এতিয়া মই বাইদেউৰ লগত অলপ ধেমালি কৰিলোঁ এতিয়া আমি নিগুনি গাঁত বিচাৰিবলৈ যাম এতিয়া আমি দেখুৱাই যাম মই ইয়াত পথাৰত আহিলোঁ লালুকিজান পথাৰত এতিয়া নিগুনি ক'ত পাম মই নাজানো মই প্ৰথমবাৰ আজি আহিছোঁ
তেতিয়াহ'লে আপোনালোকে মোৰ লগত গৈ থাকিব মই আপোনালোকক মানে দেখুৱাই যাম এতিয়া আমি কেনেকুৱা কি কৰোঁ নিগুনি কেনেকুৱা খানে কিমান পাওঁ এইটোতো নাজানো মই আজি ফাৰ্ষ্ট আহিছোঁ প্ৰথমবাৰ বাইদেউ ক'লে যে মানে নিগুনি গাঁত ক'ত আছে বুলি সুধোঁতে পথাৰত বিচাৰিবি পাবি বুলি কৈছে এতিয়া পথাৰ বহুত ডাঙৰ পথাৰ চাইটো এতিয়া যাম আমি পথাৰটো বিচাৰি চাম ক'ত পাওঁ নাজানো তেতিয়াহ'লে বলক মোৰ লগত গৈ থাকিব অ'কে চলো जोङो दायो फोथाराव फैबाय नै बेबायदि माने गुदुं नागिरनांगौ जाहैबाय अब्लासो मोनगोन माने गावनि थफ्लाखौ लादों आरो नागिरदों जायगायाव दासो माथो दोंसेबो नुवालै आंबो नागिरदों नै खालामबाय दै एसे खोन्थानोसै आं नै जों माने सिखाराव फैनाया माबा एबार मिथिबाय दा इदिसो माने मुखुब होबायानो नै जावबाय एसे खोन्थानोसै आङो फार्स्ट दै बियो जोंनि फैनानै जों फार्स्ट माने दोंसे मोनबाय आरो दोंसे होनना बुङो जोङो ओरैबा माने गावबागाव फारि जावदों माने इयाव माबासो मोनगोन बेखौथ' मिथिला दा जावखांबासो मिथिसिगोन माबासो दङ बोसोरफ्रामबो फैयोना आदसा ओरैनो माबायदि मोनलाङोलै एन्जरफोरखौलाय 10 केजि ना एबार माने बे बोसोराव फार्स्ट ना एबार बेनो फार्स्ट आदसा एबार खोन्थानोसै औ दासो एखे स्ट्रेनि माने इसोरो आठथासो जाबाय गुदुं गाज्रिथारनालै दासो बिमा मासे मोन्दों इथुब्रा जायाना फिसा मासेया बिमा मासेया ए गैलालै बिसोरो हमनो रोंखालालै बिसोरो बथलखौ बेखौ गावलाय एसे खालाजों रोङालै बिसोरलाय माथाबाबो गारथारनाङा नै जों फैयै दा जोंहा आबै सासे लोगो मोनबाय आङो एसे रायलायनोसै मा नाम नानि नोंना मा नाम रुक्मनि मा चौधुरि बाब चौधुरि बर' रोंगौ लेखा फरायना फरायाखै नोंलाय लेखा फरायना फरायाखै एसे नायदोब्रा बेसे क्लासाव मा हानो बायाखै फरिखा जायाखै अबाव नोंसिना गामिया काटसला इमुलुगुरि आदसा मोजां फराय दै नै जा बिनानावबो माइ हादों ओरै बिनानावखौ सोंसै आं एसे मा लाजिनांगौ नै लाजिनो खारबाय नै थाखुमाबाय काटसला रब्रा माइखौ हाथ'नाङा एसे मोजां रायलायगोन ओरैनो नाहरनानै ओमफ्राय मेन न'आ अबावमोन नोंसिना बेनो आरो काटसलायाव नङालै गोदो जोनोम जायगाया गोदो एखे कामरुप लावपारा बाब बेसेसो गोबाव जाखो बेयाव फैनाया जाबाय 20 बोसोरसो नोङो बेसे माबायदि बैसोआव फैनायमोन सिख्लायावनो फैदों सिख्लायावनो होमबा बे जायगाया माबायदिमोन नों फैबा होजोंना नङा बेयाव बियो बाव हाग्रा बारिसोमोन दाबोथ' माथो नै ओरैबो हाग्रा नुवाखै माथो नै दैयानो फैबाय थायो हाग्राया रोदोमबाय थायो ओमफ्राय फिसा साबेसे नोंसालाय जोंहा बुरजाथार ओमफ्राय मा गोसथोना खारबोनाय ना ओरैनो नायना फैनाय नायना लाबोदों ना जोंना आबौआ ना नों खारफाबोदोंसो नामाब्रा खारफायाखै ना हरखादों ना आदसा ओमफ्राय बेयाव जेनेबा बेफोरबायदि खेथि मावनाया खै बोसोरसो जाखो जाबाय 12 बोसोर 13 बोसोर ना ओमफ्राय नानिया बेसेबां क्लासाव फरायो क्लास 10आव अबे स्कुलाव बरबाम हाइ स्कुल ओमफ्राय दिनै स्कुलाव थाङाखै मानो मा हानांगौ होननानै खुलुमबाय एन्जरखौबो मोना नङा एसे मोनबाय ओमफ्राय बेयाव आङो ओरै जोंहा माने ओरैबायदि बिथोर जायगायाव आरोना ओरैबो हाग्रा नै नुदोंना नोंथांमोना जुदि नायदोंबा मिथिगोन जानांगौ ओरैबो हाग्रा बे गेजेराव जा बिनानाव मोनहा आयं मोनहा माइ हानायखाय आं दसे इसोरजों एसे रायलायबाय आरो ओरैजाय एसे थांबावनोसै माबायदि मोनो बेखौथ' मिथिला थांबाय थानोसै दहायबो एसे खोन्थानानै दायो थांसै ओरैबायदि मेंबायबो दायो ओमफ्राय ओंखामबो उखैबाय दसे एसे नागिरबावनोसै ओमफ्राय नागिरनानै नै जोङो फैयै बिराद मेंबायबो ओंखामबो उखैबाय ओमफ्राय दायो जोङो दसे जाग्रोनोसै आरो ओंखामबो लाबोनाय जादोंमोन नालाय ओंखाम जाग्रोनोसै जानानै ओमफ्राय आरो जोङो ओरैजाय एसे थांबावनोसै टाइमाबो दासो 1ता जादों ओमफ्राय जोङो जानो थाखाय ओंखामजों जानो सावबायनो एसे खोन्थानोसै आं नै खामसावबावबाय नै एबार जानोसैलाय आं एन्जर बरिया
ना बरिया जाय नै एकदम मोजां ना जाबायानो ना ओरैजाय ओंखामाना रेडि जाबाय आंबो जानोसै र' सोबबो जाबाय नालाय जाबायना रायजोफोरा गासिबो फार्स्ट टाइम एन्जर बेदर लाबोनायखौसो टेस्टिं खालामगोन आङो बे एन्जर बेदरलै न'निफ्राय एवना लाबोखानाय माने बिसोरो गोदाथार गुसु जाबाय नालाय बुस्थुआ मैया जावनाय मैयानि ना गुदुंबा खिन्थु बिराद बुरजा जागौमोन खाराया गोदाथार ना ओमफ्राय दायो 1टा बाजि जाबाय ओमफ्राय दायो जों एसे ओंखाम जानानै आरोबाव सिखाराव एसे खालामबावनोसै माबायदि मोनो ओमफ्राय मानसियानो अबस्था गैला गोलोमनानै मानानै ओरैबायदि मेंबाय मेंनायालाय बेबायदि हुदा गैयामोन खिन्थु दिनैहाय फुंनिफ्राय बेसेबां जाखो दायो 5टा 4टा नै दाबो आं दुब्लियावनो थाबायगासिनो दङ ओंखाम जाखांनानै एसे बोलोआ रादों बोलोआलाय रानाया दं नामा रिसेन्टलि जावखांनानै नै दायो फैबाय गासिबो दायो न'आव थांफिनसै रेडि जाफिनबाय जाय गय खावबाय ओमफ्राय गय खावनानै दसे जिरायनोसै ओमफ्राय जिरायनानै गय सय जानानै जों थांसै आरो गासिबो जोङो अट'आव लडिं खालामबावबाय मानसिखौ नायजाला नै अबस्थाफ्रा मा जाजोबखो नोंलाय नामा ओरैबायदि मानसिफ्रा फुरलाला फुरलिलि जाजोब्बाय ओमफ्राय आं माने एसे मोखां सुबाय आरो ना एकदमबारे ओरैबायदि लेथ्रा जाबायमोन थेवबाबो आं मोखांखौ सुबाय बेनि उनावहाय जा थांफिनसै ओरैबायदि गोलोमबाय आंखौबो मेंबाय मेंनायजों लोगोसे ओमफ्राय नै मानसिफ्रा सोरबा सोरबा माबायदि दै लोंबाय ओमफ्राय सोरबा गय जादों सोरबा मा आखाइ सुबाय साना हाबबाय नै साना बेखौसो खोन्थाबाय आङो इसोर खोन्थानो र' साना हाबबाय दाना जोङो फैलायबाय फैयै फैयै मोनाबाय माने एसे एन्जरखौ खोन्थानोसै जोङो बेसे बुरजा मोनदों दानिया नै बिदिसो सिखार खालामनो थांदों माने जों नै नुदोंना ओमफ्राय दायो बेखौ जों सावसिगोन सावनानै दानिया सावबाय सावै गोदाबाय आरो नै एसे ओंखारबाय दासिमबो गोदाखांजोबाखै एसे दंबायोसो नै गोदाग्राखौ मायदि नुदों सिं साबाय नामा गोदाग्राया खोन्थाजानो बालायदों ओमफ्राय ओरैजाय नै सावग्राफ्रा सावगासिनो ओरैबायदि सावदों ओमफ्राय नै ओरैजाय जाबा आयाबो सावफादों रोंगौ नै बे एक्सपार्टार सावग्राफ्रा ओमफ्राय आरो ओरैजाय एसे सावग्राफोरखौ खोन्थानोसै बेनो लास्ट नालाय जों फैबाय मेंबाय मानसिफ्रा नै मेंनायजों सेराफोरखौ एसे मोजां खोन्थानोसै आं नै खुलेब जाजोबलायबाय दाखुराना दाखुरि नै फंबायमोना सासेयाथ' हनै माफा गोसोनानै जोबसिन नामा माथाम दंबायसो होमबा ओमफ्राय जा खोन्थानोसै ओमफ्राय दा नै बिसोरो एकदम माने इसोरबो नेगासिनो थार नै जानो नेगासिनो एवनो